आलू नहीं लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनैसो आङो गोबावनि उनाव मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों। दिनै माने जोङो गुवाहाटीयावहाय थांगासिनो जाहा मुथु आं आरो सासे लोगो जों साथाम थांदों। बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै। दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो। आङो मा देखायनो हायो देखायलांसै। ओमफ्राय आङो दामानि ब्लग भिडिअ बानायथाराखैना सोरबा सोंहरदोंमोन आब'आ मानो ब्लग भिडिअ गोदान लाबोआखै माबाफोर जादों नामा होननानै सोंहरदोंमोन। ओमफ्राय आं बे भिडिअनि गेजेरजोंनो एसे खोन्थाना होनोसै। आङो लोमजानानै दङमोन। लोमजानायाथ' आं बै खनसे लोमजानायखौ खोन्थाबायमोन। ओमफ्राय बिनि उनावबो आरो खनसेबाव आङो लोमजाबावदोंमोन। लोमजाबाय थानायखाय भिडिअफोर बानायनो गोसो जायाखैमोन, बिनिखायनो आं बानायाखैमोन। ओमफ्राय खानायखौबो नै आङो सिनबाय एसे। खानाय सिननायनि जाहोनखौबो आं बे भिडिअनि गेजेरजोंनो एसे खोन्थाना होनोसै। लोमजाबाय थानानै बिराद खर' गिलिर मोन्दोंमोन आं। खर' गिलिर मोनबाय थानायखाय मा खालामबा जागोन जानानै खानायखौनो आं ससे हास'स्रानोसै, खर'फोरखौ रेजें मोनगोन खोमा साननानै हास'नाय जाबाय आरो। आंथ' खानाय सिननोसै होननानै सोंनायावहाय गोबाङानो आंखौ बुंदोंमोन सिननाङा खानाय गोलावबासो मोजां नुयो आब', खानाय गुसुं लाबा मोजां नुवा होनना बुंदोंमोन। ओमफ्राय आंबो जागोन दे अब्लालाय आङो खानायखौ गोलावखौनो लागोन सिना होननानै बुंनाय। ओमफ्राय नै आं खानायखौ दाथ' सिनबाय। नोंथांमोननि खोथाखौ आङो लाखिनो हायासै होननानै आं बुंना लानांसिगोन आरोना। आं खानायखौ सिनबायदि लोमजानायनि थाखायनो सिनबाय आङो खानायखौ, खर' गिलिर जाना होननानै, नङाबाथ' सिनखायामोन आङो। ओमफ्राय जोङो थाङै धाबा मोनसेयाव हाबहैबाय। फुङाव जेबो जालाङाखैमोन ना, बेनिखायनो एसे पुरिफोर जाना लानोसै होननानै बे धाबायाव हाबनानै जाहैबाय आरो। ओमफ्राय आं ब्लग भिडिअ बानायथारिखायनो रायज्लायनोबो रोङा मोनलायलायलांदों। बानायथाराबा बिदिनो जायोना। ओमफ्राय सोरबा साननो हागौ आब'आलाय मानो गुवाहाटीयावहाय थांबाय थायो होनना साननो हागौ। ओमफ्राय आं बेखौ एसे खोन्थाना होनोसै बे भिडिअनि गेजेरजोंनो। आंहा देहायावहाय एसे प्रब्लेम जादों आरोना माबा मोनसे, बेनिखायनो आङो गुवाहाटीयावहाय थांबाय थायो डक्टरनियावहाय। दिनै जों थांनाया खनब्रै जाबाय आरो थांबावनांगौ दङ। खैबार थांबावनांगौ बेखौ मिन्थिया, जिखिजाया थांबावनांगोन आरोना। मानसिनि देहाखौलाय मा बुंनो न' लोगोफोर, बायदिसिना जाखायो। सायाव मोजां नुब्लाबाबो सोरनि देहायाव मा जायो मा थायो बेखौथ' रावबो मिन्थिजोबा। बेबायदिनो आंहाबो देहायाव माबा मोनसे प्रब्लेम जानानै दं आरोना। बेखायनो आं गुवाहाटीयावहाय डक्टरावहाय थांबाय थानांगौ जायो। माथो खालामनो न' लोगोफोर, थांखानांगोन। ओमफ्राय धाबानिफ्राय जोङो ओंखारनानै दाना गुवाहाटी फारसे थांलायनोसै। नै आङो जा बाखायो गुवाहाटीयावहाय थांनो, बोरैबा बेलेग मोनहैथारो। आं गुवाहाटी बायदियाव थानानै सोलिनोनो हानाय नङादां। गुदुं मोनजोबस्रायो आङो बारहावाखौनो, बोरैबा हामा गुदुं। जोंनिथिंजाय जेरैबायदि गुसु बार मोनोना बिसोरनिथिं बेबायदि गुसु बारखौनो मोनफेरादां बायदि मोनबाय आरो आङो थांबाय थानानै। ओरैनोथ' नुनायाव जोबोर मोजां नुहुरो, गोजौ बिल्डिं बेफोरखौ नायनानै मोजां नुहुरसोयो आङो। ओमफ्राय थांबोला बारहावाखौनो बिराद बोरैबा असान्थि मोनहैयो आरो। ओमफ्राय नैबे मन्दिराव जोङो
थांबाथाय खुलुमलांबाय थायो शिब मन्दिर बियो जोबोर मोजां बुहुत मानसिफोरानो खुलुमलाङो बेयावहाय दाना जों गारियाव गाखोफिनबाय नै जामुता माखौबा खुलुमबाय मालाय जामुता आखाइयाव गुग्ला जाबाय थादों हामनोनो रोङा हामनानै आरो गोदान जाफिनो मा मुलि लाबा गागोनथाय मिथिनानै मोनला खोन्थाहर लोगोफोर सोरबाफोर गुग्लानि मुलि मोनथियोबा ओमफ्राय नै डक्टरनियाव मोनहैबाय आङो डक्टरनियाव थांनायाव एसेबां भिडिअ लायाखै माखौ लाबाय थानो न' ससेल' लादों आरो ओमफ्राय ओंखारबोफिनबाय डक्टरनिफ्राय नै बेनो हस्पिटाला बिराद मानसि जायो बेयावहाय माबा बे हस्पिटालनि नामा नेम केयार बिराद मोजांबो नायो आरो डक्टरानो बिराद मोजांखा ओमफ्राय जोंना ब्लगा बेखिनियानो आं ओरैनो मेम'रिनि आन्था ससे लाबाय ओमफ्राय फैफिनबाय नै जोङो गुवाहाटीनिफ्राय आंना ब्लग भिडिअ'आबो बेखिनियावनो जोबसिगोन आं ब्लग भिडिअ' बानायथारिखायनो मा रायलायगोन मा थागोन जालायलायलांबाय दाना जायफोरा जोंनि बे ब्लगखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआवहाय मा हायो गोदान ब्लग भिडिअ'फोर लाबोनो नाजानोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय